हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लानाय जाहैबाय गोबां कमेन्ट्स हरदों आरो सानैसोआ मेलबो खालामहरदों, इमेलावबो हरदों जे नट्सनि खोथा सोंहरबाय थादोंमोन कलेजाव हाबनाय आरो आन्डार इउजि आरो नङाबा बिए मोननैनिबो हरदों आरो बिनि उनावहाय हायार सेकेन्डारिनिबो गोबां फरायसाफोरा सोंहरदों आरो माखासेया जाहैबाय हाई स्कुल लेभेलनि। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जा हायो नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन, हेल्प बिहरबाय थादों जिहेतु आरो सिगांनिफ्रायबो होगासिनोखा, नोंथांमोना नुगासिनो, जायफोरा हेल्प मोन्दों बिथांमोना मिथिखागौ। दा बे बेलायाव बुंनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि दा बे मोनथाम बिथिंनि थाखाय आंनाव जेसेबांनाखि नट्स दङ, कालेक्सन मोन्दों, बेखौ आङो जायखिजाया साबजेक्टआनो जाया मानो जा हायो बेखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामगोन। दा बे शेयार खालामनायनि थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव लिंक दङ मोनसे फेसबुक पेजनि, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। फेसबुक पेजाव आङो आराम हगारबाय थागोन, हगारखानायबो दंखायो। बेनि थाखाय नोंथांमोनहा बे पेजाव थांनायनि उनावहाय पेजनि नोंथांमोना पस्टखौ नायबानो जाबाय। पस्टआव हाबनानै नोंथांमोनहा सेलेक्सन खालामनानै गावबा गावनिखौ फराय। बेनिफ्राय बाहाय लिंकबो मोननो हागौ, लिंकनि गेजेरजों हाबहैनोबो नांनो हागौ आरो नङाबा फट' खालामनानै आपल'ड खालामनाय बेयावबो मोननो हागौ। फट' खालामनानै आपल'ड खालामनायबा नोंथांमोनहा पेज नाम्बारखौ मेनेज खालामनानै नायबानो जाबाय, पेज नाम्बार वाइज मिलायनानै। दा बाव आरो पेज नाम्बारखौ नोंथांमोना उसुबिदा मोनोबा PDF फाइल बानायनानैबो लानानै नोंथांमोना नायनानै गावबा गाव आरामसे फरायनो हागोन, लिरख'नो हागोन। PDF फाइल खालामनो रोङाबा डिसक्रिप्शनाव लिंक दं, बेजों थांनानै बानायनानै ला। बेनिफ्राय दा गोबाङानो जेंना जादों, मानो होनोबा दा लकडाउननि समावहाय गोबां कलेज, गोबां स्कुलफोरानो एसाइनमेन्ट हरदों, हम एसाइनमेन्ट बानायनो हरदों बा हमवार्क हरदों बा नोंथांमोननि थाखाय माखासे अनलाइन एग्जाम लादों। दा बेफोरनि थाखाय हेल्प नांगौ, नाथाय नोंथांमोननि थाखाय थोजासे क्लास गैया, गाइडबुक गैया, मोनाखै। दा बेनि थाखाय नोंथांमोनहा खाराव जाखागोनानोखा, फरायसाफोरा जाखायो आरो फरायनाय समाव बांसिन बेफोरबायदि खाब्रायनाया फैयो। दा बिनि थाखायनो बे हेल्पखौ नोंथांमोननि थाखाय जा हायो होनो नागिरदों। दा बेवहाय पार्टिकुलार गोबाङानो सोंहरदों आरो गोबां सोंहरखांनायनिबो आं एन्सारबो हरखांखाबाय। दा बेयावहाय पार्टिकुलार सोंहरबाय थायोब्ला बा सोंहरनायनि कुइसनखौ डाइरेक्टलि एन्सार नोंथांमोनहा मोनाखैबो जानो हागौ, ओंखायनो सेलेक्सन खालामनानै नाय। दा बबे सिलेबासनि बबे इउनिटनि बबे कुइसनखौ हरखो मोनसे मेनसन खालामनानै भिडिअ बानायनो बिनि थाखाय जेंना जायो आरो गोबाङा PDF खालामखानानै हरजानो लुबैयो। दा बेयावबो गोबां जेंना जायो। PDF खालामनो मोनसे कर्सआव गोबांथार कुइसन थायो, मोनसे इउनिटआवनो गोबां कुइसन जायो, बेनिनो नट्सफोराबो गोबां जायो। दा बेयावहाय PDF खालामजोबोबा PDFनि PDFआनो गोबांथार जायो आरो बे PDFखौ दोननो थाखाय स्टरेज नांगौ जायो। बे स्टरेजआवबो गोबां जेंना जायो, बेनि थाखायनो एथ' एभेलेबेल नङा, गुबुन फाइलजोंनो बुंखाजोबो स्टरेजफ्रा। बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय गावबा गावनो फ्रियावनो मोनखागोन, आरामसे नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय। दा माथो गोबाव खालामबावनो, नोंथांमोनहा बेयाव थांनानै फेसबुक पेजाव थांनानै नायब्लानो जाबाय, लिंक दंखायो। जा हायो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो गार्जेन बिथांमोन जायफोरा खोनासंदों, बिदा फंबाय बा फिसालाफोरनो, उन्दैफोरनो नोंथांमोनाबो शेयार खालामना होबानो जाबाय। नायनायनि थाखाय साबायखर बावबाय, गोजोन्थों।